माहारियारि राजा लामायाव उल्था लामा एबा रं साइड गाड़ी सालायनाय आरो इ रिक्शा सालायनो बादा होनायनि सांग्रांथि हाबाफारिया जागासिनो दं। कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारीनि दैदेननायाव 7 साननिफ्रायनो थाद'नाय गैयै माहारियारि राजा लामायाव रं साइड गाड़ी सालायनाय आरो इ रिक्शा सालायनो बादा होनाय सांग्रांथि हाबाफारिया जागासिनो दं। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय चिरां जिल्ला सीमा साम्फानिफ्राय श्रीरामपुर सिमुलटापुसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथाय जाबाय थानायखौ नोजोर बोनानै सांग्रांथि होदों कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाना। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव कक्राझारनि कारिगाव साम्फानिफ्राय श्रीरामपुर सिमुलटापुसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। बेबायदि हरखाब जाब्रबथायखौ होबथानायनि थांखिजों थांनाय 7 साननिफ्रायनो कक्राझार हान्थामेला बिफाना गोख्रों नोजोर होनायजों सांग्रांथि होनायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारीया खौरांनि गेजेरजों फोरमायोदि जोंनि रोंगौथिखौ समाजनि थाखाय साननाया मोजां, नाथाय गोबां सुबुंफोरा नसुंसेनि हादर भुटान हादराव थाङोब्ला जोबोर रोंगौथि दिन्थिहोयो, नाथाय गावनि जायगायाव बेबायदि आयेनखौ मानिया होनना फोरमायो बिथां धजेन बसुमतारीया। लोगोसे बिथाङा माहारियारि राजा लामायाव रं साइड एबा उल्था लामाजों गाड़ी सालायनो नाङा होनना बुङो। बेनि अनगायैबो बिथाङा उल्था लामाजों गाड़ी सालायनायनि सायाव माखासे गोनांथार बिबुंथि लाखियो खौरांनि गेजेरजों। जोङो नैबे गारिखौ लानानै थांलाय फैलाय माइकिं खालामगासिनो दं। माने बेहाय जों होनदों जे हाइवेआव रं साइडजों गारि सालायनो नाङा, ओमफ्राय हाइवेआव इ रिक्शा सालायनो मोना। मेइन खोथाया बे। गतिके आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, खुब माने खुलुमनायजों आं खावलायदों बिथांमोना नैबे टाइमखौ बासायनो होननानै आरो अयभास जाखाबाय होननानै जाहाथे रं साइडजों फैयाजासे बै जेराव इउटार्न खालामग्रा बिसिम माने परिबेसजों गोरोबसान्दि बिसिम थांफानानै जाहाथे गिदिंनानै आगदानि लामाजों जाहाथे फैयो। बेनो आं दा माने ओरैबायदि मानसिफ्राथ' बुजिबाय, बहुदा मिथिबाय। दा मिथिनायनि उनावबो खायफाया भुल खालामो, बेसो गिथाव। माने होनबा उन्दुफ्लानाय मानसिखौ फोजानो हाया होननाय बायदि बे परिबेसा फैगासिनो दं दा। गतिके जोंथ' बयबो गोरोंखाजोबसै, दा जोंनि रोंगौथिखौ खामानिजों देखायनांगौ आरोखि। माने आंनो गोरोंसिन बा आंनि मथेनो सोलिजोबनांगौ, बेखौ एसे दोनथ'नांगौ आंनिबा। आं ओरै सालायनायावनो जुदि बयनिबो मोजां जायोबा एसे थांनि, जेबो नङा दे, बे मोनसे भाबखौ। ओमफ्राय लामायाव दस्रा मानसिफोर जायफोर फैयो साफ्रोमखौबो अननो रोंनांगोन जे बे मानसिया फैदों, बेबो आंनिनो मानसि। गतिके आं जाब्रबथाय जाहोनो हाथारनाय नङा। आंबो जाब्रबथाय जाया, बै भाबखौ लाथारनांगोन आरोखि। अननायजों नायजोबनांगोन बयखौबो। खिन्थु गोरोन्थि खालामखांनानै गोरोन्थि खालामग्रासो उल्था जुदि रागा जोंनाय देखायोबा बिनिख्रुइ दुखु गोनांसिन मा थानो हागौ। बिराद दुखु गोनां जानानै दं खोथाया। ओंखायनो आङो लुबैदों जे माने जोंनि रोंगौथिखौ माने समाजनि थाखाय ना डिपार्टमेन्टखौ बाद हो दे, पुलिसखौबो बाद हो, समाजनि थाखाय एसे सानदो। नों जे गोरों मानसि, दालाय माथो भुटानाव थाङोबा बिराद गोरों देखायहैयोलाय। भुटानाव हाबनाय लोगो लोगो सब नियम कानुन, खुदैखौनो गारनो नागिरा जोंनि मानसिया। चक्लेटफोर जायोबा चक्लेट बिखबखौनो पकेटावसो लाबावलायो, थेवबो गारा। आरो बेयाव जुदि खालामनो हादोंबा जोंनाव मानो होनबाव हाया? खालामलाय बहायबो। बे खालामनायनि थाखाय सनमानसो बारायगोनथ'। सोरबा जुदि नियमजों बेबायदि देखायदोंबा, सोरबा जुदि खालामनानै साथामसोखौ खालामबावनो हायोबा, बे सनमानसो बारायो, बेखौ सनमान खमाया। बेनो बिराद गोसो सिंनिफ्राय आं खावलायनाय आरोखि। गंसे फैबावबाय, मा खालामनो? बे गासिबो बिराद दुखु गोनां खोथा। इ रिक्सायाथ' नेसनेल हाइवेआव सालायनो मोनखाया। 216 मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेज गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जिथु नटिफिकेसन जुन मासनि 2016 जुन मासनि, बाव स्पस्ट लिरनाय दं। आरो माजे गेजेर गेजेर माने सुप्रिम कर्टआबो बिनि सायावनो आरो माने माबानो बेखौ आरोबाव इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै, कमप्लायन्स जादोंना जायाखै, बिनि खोथाखौ लानानैबो माने अनेक माने तदारक खालामबाय थायो, फल' अफ एक्सन लाबाय थायो। नै दाखालिसो मोनसे भिसि जानानै थांदों। बे भिसिआव जोंना अनारेबल चिफ सेक्रेटारि शेयार खालामदोंमोन, जेराव डिजिपि सार दंमोन। बहाय गले गले होनदों जे इ रिक्सा हाइवेआव सोलिगासिनो दङ, जोंनि मानसिफ्रा मा खालामगासिनो दङ। दा बे बेलायाव जों इसेबां बार बुंनायनि उनावबो जुदि सोरबा बिदि सालायोबा बेसेबां दुखु गोनां, एसे साननानै नाहरलाय। सालायबाय थानायखौ नुनो
बेनो दा ओंखायनो जों होनदों दा सोरबा होनो जोंखौ मानो खिथाखायाखै हो जों मानो मिथियाखै दा बे सोंलुआ ओरैबादि जे बेबादि एवारनेसखौथ' जों एकदम खालामबाय थाखायो साफ्रोमबोनि न'आव थांनानै दा नोंथांमोना दिनै ससियेल मिडिया फैदों मिडियानि जुगै आजिखालि मबाइलखौ बयबो नायो बेबादिखौ जों हाजार बार हगारबाय नोंथांमोनाबो हयथ' गोसोआव दङ दा बिनि उनावबो जुदि बिथांमोना बिदि होनोब्ला बेसे दुखु गोनां खोथा हो आरो दा बिनि थाखायनो आरो बांसिन मिथिथों होननानै नै माइक खानानै थांनाय 7 दिन खुनु आन्थोर ज'आजासे थांलाय फैलाय खालामगासिनो दं दा मोनसेल' मिजिं थिनाय जोंना बयबो गावनि रोंगौथिखौ खामानिजों देखायथों माने मा माने बे मोजां खामानि मावनानै देखायोबा माने सनमान बारायसो नालाय बेखौ लुबैदों